हेलौ लोगोफोर, दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों मोननै गोदान अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि सायाव एसे शेयार खालामना होनो स' नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। स' गिबि आपडेटआवनो दङ आशा क्युन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ। स' जाय बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों ओइ बुरैफोर। स' बे मिउजिक भिडिअआवनो स' गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। सानि ब्रह्म, आशा नार्जारि, गुणबती जायखौ दांखो लोदौ होनना मुङै मिथियो, आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिनिबाला नार्जारि, लोगोसे लैथोमा बसुमतारी। डिअ'पि एडिटिंखौ खालामदों सुबर्ण बसुमतारी, लिरिक्स टनखौ होदों लैथोमा बसुमतारी बिथाङानो। स' लोगोफोर, बे बैसागु मिउजिक भिडिअखौ स' रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे बैसागु मिउजिक भिडिअखौ स' दासिमाव जुदि सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो आशा क्युन चेनेलाव थांनानै स' बयबो बे ओइ बुरैफोर मुंनि आबुं मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायहैदो लोगोफोर। स' आरो सोर सोर नोंथांमोना बे बैसागु मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो माबोरै जादों। स' बे मिउजिक भिडिअआ स' जोबोद मोजां जाखादों दे, मानोना नोंथांमोनाथ' मिथिखायो बे गुणबती जायखौ दांखो लोदौ होनना मुङै मिथियो, बे फाव खालामोब्ला मिउजिक भिडिअफ्रा माबायदि जायो नोंथांमोना बयबो मिथिखायो। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायाखैब्ला बयबो नायहैदो आशा क्युन चेनेलाव थांनानै। स' आरो सोर सोर नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामदो। स' नेक्स्ट आपडेटआव दङ एसबि करिय'ग्राफि बेनारनिफ्रायबो स' दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गेर गेर। स' बे मिउजिक भिडिअआवनो स' गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मेन्डेला ब्रह्म, दाब्ला बर', रितेश उजिर बिथांमोनखौ। स' लोगोफोर, बे बैसागु मिउजिक भिडिअखौबो स' दायो अलरेडि रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे बैसागु मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो एसबि करिय'ग्राफि चेनेलाव स' बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामदो। स' बे मिउजिक भिडिअआ स' जोबोद मोजां जादों दे। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां मेन्डेला ब्रह्म फाव खालामनाय मिउजिक भिडिअफ्रा माबायदि जायो। स' नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो एसबि करिय'ग्राफि चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो। स' आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामदो दे लोगोफोर। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जाखादों। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोनाय बायदि। स' थेंक्स फर वाचिं।